बे बारनिफ्राय आसामाव बिगोमा एबा मालिकनि उदखारा सोलिनाय नंलिया। आसामाव एबा हादरसायाव सोरबा सासे मालिका जुदि गावनि मावसुमानि सायाव दादागिरि आखु एबा गाज्रि बेबहार खालामदों अब्ला बे बारनिफ्राय सोलिनाय नंलिया बेबायदि आखुथाय। सासे मालिका गावनि मावसुमाफोरखौ गोसोबायदि खामानिनिफ्राय बोखारनो हानाय नंलिया। खामानि मावग्राफोरखौ छुट्टी एबा जिरायनाय गैयाजासे खामानि मावहोनो हानाय नंलिया। हादरसायाव माखासे नियमजों लोगोसे मोनसे गोदान आयेन फोसावबाय आरो बेफोर आयेनफोरा मा लानानै फैबाय बे समनि मोनसे गोदान आपडेट। नंगौ, हादरसायाव सोलिनाय नंलिया बे बारनिफ्राय मावसुमा एबा लेबारनि सायाव मालिकनि दादागिरि। मावसुमा एबा लेबारनि सायाव एनाय अनागार खालामोब्ला नोंथाङा थांनांगोन जोबथेसालियाव, लोगोसे 2 लाख जुरिमाना आरो 3 दाननि थाखाय थांनांगोन जोबथेसालियाव। गोसो जाबानो बोखारनो हानाय नङा सासे लेबारखौ खामानिनिफ्राय। आसामाव थाबैनो फैगासिनो दं बे गोदान आयेन आरो बे आयेनखौ आसाम आयेन आफादाव थिसननाय जाबाय। साफ्रोम मावसुमाफोरा गाव गावनि खस्थ' खालामना आरजिनाय रांखौ मोनथारनांगोन। जुदि नोंथाङा समनि बारा खामानि मावो अब्ला बेनि थाखाय होनांगोन उफ्रा रां। खामानियाव थिसननाय समाव साफ्रोमबो सुबुंनो थिसनथाय लाइजाम एबा एपइन्टमेन्ट लेटार होथारनांगोन। खामानि मावग्राफोरखौ बन्द होआलासेनो खामानि मावहोनो मोननाय नङा मालिकआ। 20 साननि उनाव सानसे उफ्रा बन्द होनांगोन सासे मावसुमाखौ। सामलायगिरिनि गनायथि गैयालासेनो सासे मावसुमाखौ खामानिनिफ्राय बोखारनो हानाय नङा सासे मालिकआ। नोंथाङा जुदि सासे मावसुमाखौ बोखारनो सानदों अब्ला दानसे सिगां मिथिहोग्रोनांगोन। मिथिहोनायजों लोगोसे दानसेनि दान बान्थाखौबो होथारनांगोन मावसुमानो। बेनिफ्रायसो खामानिनिफ्राय बोखारनो हागोन सासे मावसुमाखौ। आरो बे जर'खा सोदांनाय बिलखौ आसाम आयेन आफादनि जथुमाव गनायथि होबाय। आसाम गला गायसनथाय सोदांनाय 2022 बिधान सभायाव गनायथि होबाय बे आयेनखौ। सासे मावसुमानि सायाव एनाय अनागार खालामनो मोननाय नंलिया सासे मालिकआ। मावसुमानि सायाव एनाय अनागार खालामोब्ला थांनांगोन नोंथाङा थोंजोङै जोबथेसालियाव। आसामाव थाबैनो फैगासिनो दं बे गोदान आयेन आरो बे आयेनखौ आसाम आयेन आफादाव थिसननाय जाबाय। मावसुमा एबा लेबारनि सायाव एनाय अनागार खालामोब्ला थांनांगोन मालिकआ जोबथेसालियाव, लोगोसे 2 लाख रां जुरिमाना आरो 3 दाननि थाखाय थांनांगोन जोबथेसालियाव। गोसो जाबानो बोखारनो हानाय नङा सासे लेबारखौ खामानिनिफ्राय। लानानै फैबाय आसामाव बे गोदान आयेन।